आथिखाल भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि। भारतआव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों। आसामाव मोनथाम फेसनि जालांबाय, फार्स्ट, सेकेन्ड आरो थार्ड फेस। आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों खुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेसखौ दिनै नुबाय थादों। आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्थिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों, बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेसखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, बिसायख'थिया जोबलांबाय, जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन। आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे खुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव खुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया। खारन बर' हारिया खौसेयै दङ, खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन। आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय, गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों। दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेकसन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो, रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग' खालाया। बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि, गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन। एसे एनै गेना गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेस।